हाय लोगोफोर, आं दैमालु। नोंथांमोनखौ आंनि चेनेल आलार्न फट' भिडिअ लिंकआव बरायबाय। नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों गावबा गावनि इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स, डाटा, फट'स, भिडिअफोरखौ माबोरै जेब्ला नांगौ अब्लानो जेरावबो मोननो हायो बेखौ मिन्थिनो सानदों आरो नोंथांमोना माबोरै मोननो हायो बेखौ मिन्थिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। थुदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना गिबियावनो गावबा गावनि मबाइलाव बे गुगोल ड्राइभ एप्लिकेशनखौ प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामना लाग्रोनांगोन आरो खायसे हेन्डसेटफ्राव बेयो इनस्टल खालामनाय थाखायो बा इनस्टल थाखायो। नोंथांमोना बेवहाय हाबनानै इमेल आइडिखौ होनानै लगइन जाग्रोनांगोन आरो लगइन जाखांनायनि उनाव बेवहाय क्लिक खालायनानै फल्डार आपल'ड फल्डार जायखिजाया फल्डार मोनसे क्रिएट खालायखांनायनि उनाव बेवहाय क्लिक खालायनानै आपल'डआव क्लिक खालायनानै जायखिजाया गेलारिनिफ्राय बा डकुमेन्ट्स, भिडिअस बेफोरनिफ्राय जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालायनानै बेवहाय आपल'ड खालाय। लोगोफोर, आंना अलरेडि आपल'ड जाबाय। आपल'ड खालामनायनि उनाव बेवहाय जा भिडिअ बा डकुमेन्ट्स, फट' आपल'ड खालायगोन बेवहाय सेभ थागोन आरो सेभ थानायनि उनाव नोंथांमोना बे फट'स, भिडिअ, डकुमेन्ट्सफोरखौ जेरावबो मोननो हागोन आरो नोंथांमोननि मबाइल हेन्डसेट बा मेम'रि बेवहाय फट'फोरखौ दोनोब्ला नोंथांमोना साप'ज मबाइल हेन्डसेटआ गोमाबाय बा मेम'रिया गाज्रि जाबाय अब्लाना नोंथांमोननि इम्पर्टेन्ट फट'सफोरखौ मोननो हानाय नङा बा गोमानानै थागोन फट'फोरा। ओंखायनो नोंथांमोना बेवहाय फट'स, भिडिअ, डकुमेन्ट्सफोरखौ बा डाटाफोरखौ सेभ खालामनानै दोनोब्ला अब्ला नोंथांमोना मेम'रिया गाज्रि जानायनि उनावबो मबाइल हेन्डसेटआ गोमानायनि उनावबो मोननो थांगोन आरो नोंथांमोना साप'ज माहायबाफोर थांबाय अब्लाना साप'ज नोंनि मबाइलखौ लांफानो बावबाय अब्लाना नोंथांमोना गावबा गावनि इमेल आइडिखौ होनानै लोगोफोरनि मबाइलजोंबो लगइन खालामनानै गावनि नांगौ डाटाखौ प्रिन्ट आउट खालामनानै लानो हागोन आरो बेखौ प्रिन्ट आउट खालामखांनायनि उनाव जाहाथे नोंथांमोना गावबा गावनि इमेल आइडिखौ लग आउट खालामफिननो दाबाव। मानोना लग आउट खालामनो बावोब्ला नोंथांमोननि आइडिया बा इमेल एकाउन्टआ हेकबो जानो हागौ। ओंखायनो नोंथांमोना बेवहाय फट'स, भिडिअ बा गावबा गावनि डाटाखौ सेभ खालामनानै दोनोब्ला अब्ला मबाइल हेन्डसेट बा मेम'रिया गाज्रि जाब्लाबो फट'फोरखौ खोमानानै लानो गोनांनिफ्राय बारग'नो हागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब होनो दाबाव। गोजोन्थों।